জনে চুক্তি করেছে ইহঁতৰ দায়িত্ব চুক্তি ৰূপায়ণ কৰাটো। দায়িত্ব নাই মানে আমাৰতো বিটিচি চুক্তিকাৰী হিচাপে আমি বিটিচি চুক্তিত কি আছে কি নাই এইটো ৰূপায়ণ কৰিম আমি। नोंथांमोनहा थारैनो खोनानानै बुजिबाय जानांगौ मानोना बिटिसिनि CEM मानाव गेदेर हाग्रामा महिलारी बिथाङा सुक्तिनि रूपायन एबा मावफुंनाय खामानिखौ राननानै होबाय। आद्रा थालांनाय बिटिआरनि खामानिखौ जाय सुक्ति खालामदों बे मावगोन आरो बिटिसि हिसाबै आं बिटिसिखौ खालामदों नालाय आं बिटिसिआव मा मावनांगौ बे खामानिखौ आं मावगोन। थिग बेबायदिनो बिथाङा खामानिखौ राननानै होबाय। तो बे बाथ्राखौ जोंनि सनितपुर आरो बिश्वनाथनि बर' रायजो राजाफ्रा खोनानानै गिखांनाय मोनदों जानांगौ, समखिखांनाय मोनदों जानांगौ। मानोना जोंनि आद्रा थालांनाय खामानिफोरखौ मावफुंनाय नंला नामा, मावनाय नंला नामा बेबायदि गोसोआव गोनो गोथो साननो हागौ। नाथाय नोंथांमोननो आं मोनसे रोखा खालामगोन, नोंथांमोना जेबो जिंगासिनो नाङा, जेबो गोसोआव गोनो गोथो लानो नाङा। बेयो 100% जाफुंगोन। मानोना बे खामानिखौ बिटिसि सरकारा मावा, बेखौ सेन्ट्रेल गभर्नमेन्टआसो मावो। सेन्ट्रेल गभर्नमेन्टआसो मावो आरो बे खामानिखौ मावफुंगोन, बे आद्रा थानाय खामानिखौ मावफुंगोन। नैबे दुलाराय बर' फरायसा आफादनि जिथुनाखि आन्दालन सोमावसारनाय, बे सोमावसारनायनि गेजेरजोंनो बे बिटिआरनि जिथुनाखि सुक्ति बे रूपायन बेयो जाफुंगोन। 60टा डिपार्टमेन्ट, बे 60टा डिपार्टमेन्टआबो जागोन। जोंनाव समष्टि जागोन, जोंनावबो BCDC जागोन। आरो बेनि अनगायैबो जिथुनाखि बियो माब्ला जागोन, बियो जागोन जेब्ला 125 एमेन्डमेन्ट बिलआ जेब्ला पार्लिमेन्टआव पास जागोन अब्लानो बियो गासिबो जाजोबगोन। बेनिखायनो आं बुंदों बिटिसि गभर्नमेन्टआ मावा, बेखौ सेन्ट्रेल गभर्नमेन्टआसो मावो। बेनिखायनो एबसुआ दिनै सोमावसारफिनदों, सोमावसारनाय हाबाफारिखौ आखायाव लाफिनदों। नैबे सोमावसारनायनि गेजेरजोंनो बे गासिबो आद्रा थानाय खामानिया जाफुंगोन। तो नोंथांमोना गोनो गोथो साननो नाङा, सानदों जानांगौ नोंथांमोना। बिदिब्लाथ' 5 बोसोरनि उनाव UPPL सरकारा फैफिनब्लासो जोंनि आद्रा थानाय खामानिया मावफुंजासिगोन, बेबायदि नङा। बियो जागोन नैबे जाय सुक्तिखौ बिटिआर सुक्तिखौ दुलाराय बर' फरायसा आफाद आरो माखासे NDFB जों लोगोसे माखासे हारिमायारि आफादफोरा खौसे जानानै सुक्ति खालामदोंमोन। तो नैबे बिथांमोनानो बे खामानिखौ मावफुंनो थाखाय मोननो थाखाय दिनै सोमावसारनायखौ गोख्रों खालामदों आरो बे सोमावसारनायनि गेजेरजोंनो जाफुंगोन। रायजो राजा नोंथांमोन, तो दिनैनि भिडिअ बेखिनियानोमोन। तो नोंथांमोननो आङो फोरमायबाय जाहाथे नोंथांमोना गोसोआव गोनो गोथो उसु गोदो बेबायदि साननायखौ लाया। जाफुंगोन, सानसे बियो जाफुंगोन, मोगथां महर मोनगोन आसा खालामदों। जै जाथों।